Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थ' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर। Sit, yes, good boy. Handshake, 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 handshake. Sister, handshake, good boy. न'आवनि बानलु लोगोफोर नै थब्रा थाहैदों केप्सिकाम। ओमफ्राय नै ओरैहाय दङ बानलु पेरेंगि नायलांनै जि थाइदों थेबगांनो जि मोजां थायखादों। बिजौआ नै गंगार खर' जाबाय। थाइजौआ साफा सिरिजोब्बाय ने नै बे गोमोन ना लरायनाय जाखो नै फिथाइयानो गैला। नै मालाय सेंग्राफोरना दाउआ मुसारि खोंनानै दोनलायलायदों। नै मानैल'सै मालाबानो दाखालिसो जि गोबांमोन। जोंनि न'नि बोरमा लोगोफोर नै दौलायनांगौसो सफारि बिलाइ जाहोदों। सलायनोबो गोरों। ब्लेकिया थाम्फैजों दावहा नांगासिनो। थाम्फै अरग्लि जाजोब्बाय बियो हनै खावला सिफ्ला जाजोब्बाय। ब्लेकी टाइगान्ड' क्लास जागासिनो नै उन्दैफोरनि बेखौ नायफैबाय आं दान्दिसे बेलासिनि टाइम पासनो। दहायनिफ्राय जादोंमोन ओमफ्राय आङो दासो फैना नुफैबाय बेखौनो ससे भिडिअ लाबाय आङो। नायलांदो नै जि मोजां गेलेगासिनो उन्दैफोरा। मालाबा फार्स्टनिफ्राय देखायगोन आङो। जोबनोसैयानो बियो दा। नै जोंना दाखालि एक्सिडेन्ट जानाय बोरमाया बेस्रा आथिं जदों बेना आदैनो लिंग्रि थाबायो। बे ब्लेकिया मा जाबाय थाखो होनबा थाम्फै अरदोंदां थाम्फै ब्लेकी थाम्फै अरदों नोंखौ थाम्फै मिसाय नै ओरै नाय नै Puki आयोय आथिं गैला नोंना पुगी Hoi Bleki मा लाबोदों नोंलाय हा माय थाङो नों है ब्लेकी माय थाङो बाब गालाया नै आंनो मा लाबोदों गाला बिदिनो लाबोबाय थादो सामफ्रामबो बेखौ जानो लोदो फोदो जासिनोसै आङो। अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावसै आरो सेराव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होलांदो। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।